दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव नैबे गालायगाव हालामनि नैबे दमराफुटा होनना बुंनाय मोनसे लामायावहाय बे दमराफुटानि गेजेरजों थांनाय नैबे जा लामा बे लामाया जादों गुवाहाटीनिफ्राय उदालगुरि थांनाय एबा बे भुटानसिम थांनाय बे लामाजोंनो अरुणाचल एबा भुटाननिफ्राय रोजा रोजा गारिफ्रा एबा बास ट्राक एबा फिसा फिसा गारिफ्रा भुटान अरुणाचलनिफ्राय गुवाहाटीसिम थाङो लोगोसेनो बे जोंनि उदालगुरि जिल्लानि गाहाय मावखुलि एबा जिल्ला बेंगिरिनि मावखुलिसिम थांनो थाखाय नैबे गलायगावनिफ्राय एबा मंगलदैनिफ्राय जानानै नैबे जोंनि उदालगुरिसिम थांनाय जायो बे लामाया नाथाय दुखुनांथावै गोबां बोसोर बायनानै दङ बे बायना थानायनि थाखाय जोंनि बास एबा ट्राक एबा जोंनि दावबायारिफोरा फिसा फिसा गारिफोरा बाइकजों थांनाय स्कुटिजों थांनाय बिथांमोना गोबां खस्थ' सैसोनो गोनां जायो दायो अखा हायाखै सानथाम जाबाय अखा हायाखै नाथाय थेवब्लाबो गोबां आं नोंथांमोननो भिजुवेल दिन्थिगोन बे भिजुवेल नोंथांमोना नुनो मोनगोन बे अखा हायै समावनो गोबां दैजोंहाय आबुं जानानै दङ बे लामाया बे लामा आबुं जाना थानाय दैजों आबुं जाना थानायनि थाखायनो बे बायना थाजोबनायनि थाखायनो बे कनक्रिट एबा बे पाक्का लामा बायना थानायनि थाखायनो गोबां एक्सिडेन्ट जायो आरो गोबां थांनायावहाय जोंहा गारि गुराफोराबो गाज्रि जायो दा आं जाय जायगायाव गसंनाय दङ नोंथांमोना नुनो मोनगोन बेयावनो मोनसे गुदुं जानानै दङ जाय गुदुंजोंहाय दैया हाबलाङो एबा बे गुदुंनि थाखायनो गोबां एक्सिडेन्ट जायो बेखौ गोबां समावहाय सरकारखौ बानायनो थाखाय खावलायदोंबाबो बे ओनसोलनि सुबुंफ्रा नाथाय बेखौ बानायनानै होनाय जायाखै जायनि थाखाय दिनै गोबां बे लामाजों थांलाय फैलाय दावबायारिफ्रा सैसोनो गोनां जादों बे लामाजों थांलाय फैलाय गोबां दावबायारिफोर दङ बिथांमोननि गेजेरावनो दायो आङो जाय समाव गसंनाय दङ बे समाव आंजोंहाय सासे सुबुङा गसंनाय दंफायो आं बिथांनिफ्राय सोंनो हास्थायगोन बे लामाखौ मानो बानायनाय जायाखैबा बे लामाया बेसेबां खस्थ' होदों হয় আপুনি এই অঞ্চলৰে হয় হয় মই এই অঞ্চলৰ মানুহ আপুনি এই ৰাস্তাৰে অহা যোৱা কৰি মইতো প্ৰায় অহা ৰাস্তাইদি এইটো ৰাস্তাইদি অহা যোৱা কৰোঁ কিন্তু আমাৰ দুৰৱস্থা এনেকুৱা বেয়া আমাৰ প্ৰায় বহু বছৰ ধৰি কলাইগাঁৱতো আমাৰ কবিৰালি হৈ যিটো নেকি ওদালগুৰিলৈ যোৱা ৰাস্তা আছিল এই ৰাস্তাটো অতি বেয়া ইয়াততো প্ৰায় গাড়ী অহা যোৱা কৰে যেনেকৈ ওদালগুৰিলৈ প্ৰায় ৩-৪খন গাড়ী অহা যোৱা কৰে বা আমাৰ কবিৰালিৰ পৰাও বা পিলপিলি বা অটোভান বিভিন্ন ধৰণৰ গাড়ী চাড়ী অহা যোৱা কৰে কিন্তু আমাৰ যিটো খলাবমা এই খলাবমা যেতিয়া বৰষুণ হয় ইয়াতে পানী জমা হ'লে এই গাড়াবিলাক আমি চিনি নাপাওঁ কিছুমান ইয়াতে বাইক এক্সিডেণ্ট নহয় ইয়াৰ ভিতৰত সোমাই যায় গাড়ীখন এনেকুৱা অৱস্থাত আমি ভুগি আছোঁ আৰু যদি চৰকাৰৰ যদি এই আমাৰ কামখিনি কৰি দিয়ে নিশ্চয় যথেষ্ট আমি উপকৃত হ'ম বুলি আমাৰ আশা থাকিল আৰু আমি হঠাতে দেখা পাওঁ এইটো ৰাস্তাইদি ভূটান অৰুণাচলৰ হয় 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 ভূটান অৰুণাচলৰ গাড়ী হয় হয় অৰুণাচলৰ গাড়ী বিশেষকৈ প্ৰায় দিনৰ 6-7খনকৈ অহা যোৱা কৰে তেওঁলোকেও বহুতো কষ্ট ভুগি আছে তো আমি ভুগি আছোঁ তেওঁলোকেও ভুগি আছে ভূটানৰ পৰাও আহে হয় ভূটানৰ পৰাও আহে গাড়ী তেওঁলোকৰ এইটো অৰুণাচল হৈ বা এনেকুৱা জেগা শ্বিলং তিলং বা এনেকুৱা ক'ৰবাত গুচি যায় গুৱাহাটীত যায় এনেকৈ যায় হয় বহুত দিন হ'ল এইটো মেৰামতি কৰা বহুত দিন হ'ল মানে মেৰামতি হোৱা নাই একদম দেখাই পাই আছে ৰাস্তাবিলাক কেনেকুৱা অৱস্থা হৈ আছে খলা বমা এই মানুহ অহা যোৱা অসুবিধা হয়তো ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক অহা যোৱা কৰে কবিৰালি টু কলাগাঁও হায়াৰ ছেকেণ্ডেৰী কলাগাঁও কলেজত যায় বা ইয়াতে বহু স্কুল আছে সেইবিলাকত যায় কিন্তু তেওঁলোকৰ কষ্ট হয় জনসাধাৰণৰ কষ্ট হয় যে ল'ৰা ছোৱালী শিক্ষাৰ কাৰণে অসুবিধা হৈ আছে তেওঁলোকৰ অসুবিধাৰ কাৰণটোৱে হ'ল এই ৰাস্তা পদূলি বেয়া তেওঁলোকে চাইকেল লৈ আহিলেও নামি নামি যাব লাগে কিছুমান জেগাত এনেকুৱা অৱস্থা হৈ আছে আৰু হয় হয় नोंथांमोना खोनानो मोनबाय बे लामाजों थांनाय समाव गोबां जोंहा उसुबिदा जायो बे लामाजों गोबां गारि गुरा थाङो गारि गुरा माने गेदेर गेदेर गारिबो थाङो आं बिथांमोननिफ्रायबो सोंनो हास्थायगोन এই যে আমাৰ এই যে ৰাস্তাৰ অৱস্থা কি ক'ব আপুনি ৰাস্তাটো বনাব লাগে ৰাস্তাটো দিগদাৰ হৈছে আমাৰ এই ৰাস্তাইদি বহুত বাছ ট্ৰাক যায় চব যায় আছে যায় হয় তাৰপিছত আমাৰ ছাত্ৰ দিগদাৰ হয় চাইকেল এইটো ৰাস্তা কিয় নহয় ইমান আহাৰ পৰাই আমি দেখা পাই আছোঁ বা সিখিনিৰ পৰা ইয়াৰ লাগি মানে নহয় খাল দং ইমান অসুবিধা এইখিনিকে দেখা নাপায় নেকি ইমান ৰাস্তাটো গাড়ী ঘোঁৰা যাই থাকে মানুহ জানো যাই থাকে ৰাস্তাটো ইমান ভাঙা চিঙা থাকে মানুহবিলাক আহিব লাগে অসুবিধা হয় বহুত অসুবিধা হয় বহুত কথা অসুবিধা হয় ইমান বোকা খাল দং হৈ গৈছে दायो आंजों गारि दङ बे गारिखौबो आं सोंनो हास्थायगोन बिथांमोनाबो गोबां थांलाय फैलाय उसुबिदा जायो नै जोङो नुनो मोन्दों जोंनि सिगाङावहाय गुरुं दङ थांलाय फैलाय जायो बिथांखौ एसे नोंथाङा नुनो मोन्दों सिगाङावहाय गुरुं दङ बियो थांलाय फैलायावहाय उसुबिदा खालामा नामा उसुबिदाथ' खालामो आरो आन्दाज खालामाबाथ' मानसिफ्रा गोग्लैनोबो हागौ बेयाव बे लामाखौ फोसाबनो थाखाय नोंथाङा सरकारखौ मा बुंगोन बे
गोख्रैनो बानायना मा होनना बुंगोन खावलायदों सरकारा बेखौ थाबैनो मोजां खालामनांगौ जाबाय दे बे लामाजोंहाय गोबां सुबुङानो थांलाय फैलाय खालामो मानो होनना बुङोब्ला बे लामाया गलायगावनिफ्राय जोंनि बे जिल्ला बेंगिरिनि न'सिम थांनो गोनां जायो आरो लोगोसेनो बे लामाजोंनो गुवाहाटिथिं थांनाय जायो भुटान आरो अरुणाचलनि दावबायारिफ्रा गुवाहाटियाव थाङो लोगोसेनो शिलं बायदि जायगायाव थांनो गोनां जायो आरो बे लामाजोंनो उदालगुरिनिफ्राय बड'लेण्ड बास एबा जोंनि क'क्राझारसिमहैबो बे लामाजों थांनो गोनां जायो गोबां बोसोर बे लामाजोंनो बड'लेण्ड बासआ थांबाय थायोमोनब्लाबो नाथाय बे लामा गाज्रिनि थाखायनो बड'लेण्ड बास थांनाया बन्द' जानानै थाबाय बे जोंनि थाखाय बे कालाइगाव एबा कुबिराइलि हालामनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जाय समाव माने उदालगुरिनिफ्राय कलाइगाव जानानै बड'लेण्ड बासआ थाङोमोन बे समाव बे ओनसोलनि दावबायारिफोरा क'क्राझारसिम थांनायाव जोबोद सुबिदा जायोमोन नाथाय बे लामाया गाज्रि जाना थानायनि थाखायनो बे लामाजोंहाय बड'लेण्ड बासआबो थांलिया क'क्राझारसिम आरो लोगोसे गुवाहाटियाव थांनाय समावबो गोबां उसुबिदा जायो बिनि थाखायनो बे ओनसोलाव थानाय बे दावबायारिफोरा एबा बे लामाजों थानाय दावबायारिफोरा बे लामाखौ थाबैनो फोसाबना होनांगौ होननानै खावलायदों उदालगुरिनिफ्राय आं उपेन दैमारि बड' लाइभ 24